आं रन्जन दैमारि ग्रुपनिफ्राय बेखौनो बुंनो सानो जोंनि रन्जन दैमारि सारखौ लानानै जोंनि गेजेराव बिराद पलिटिकेल गेलेगासिनो दं आरो माखासे जोंनि लोगोफोरा गामि गामि थांनानै मोबिलाइज खालामबायगासिनो दं बेनि सोमोन्दै आं मोनथाम बा मोनब्रै पइन्ट लानायखौ आं लानानै सर्टनै रायजो राजानि सिगाङाव मिथिहोनाय जागोन। सिगाङावनो बुङोदि आङो रन्जन दैमारि ग्रुपनिफ्राय रन्जन दैमारि सारा जेब्ला फेब्रुवारि 20 तारिखआव जेलावहाय लांफिनजायो बिनि उनावहाय बिनि बेल मोननायनि थाखाय खननै बा खनथाम नाजाबाय थादोंमोन नाथाय बेलखौ जों खननै बा खनथामनि गेजेराव मोननो हायाखै आरो मोननैनि जाहोनानो जाहैबाय बिनि जि सिगां फास्ट ट्रेक गभर्नमेन्टआ फास्ट ट्रेक खालामनानैहाय जेलावहाय लाइफ टाइम जेल होनानै दोनखादोंमोन आरो दोननायनि उनावहाय जेब्ला जानुवारि 20 तारिख जानुवारि 27आव बिटिआर एकर्ड जायो बिनि सिगां 25 तारिख बेलासियाव सारा गदों गनानै बेखौ डाइरेक्ट दिल्लीयाव लांदों दिल्लीयाव लांनानै बेखौहाय बिटिआर एकर्डखौ खालामदों नाथाय बिटिआर एकर्डखौ खालामनायनि उनावहाय दिनै नुनो मोनदों जोंनि रन्जन दैमारि ग्रुपनिफ्राय माखासे गोबां खोथा बानसावनायानो जाहैबाय बेनो एबसुआसोलायनो एनडिबिनि साथार डिमान्ड होनायखौ नाखस खालामनानै एबसुआ गोदान साथार डिमान्ड होनानै बिटिआर एकर्डखौ लाबोदों होननानै बुंदों नाथाय बे बाथ्राया बोरै जाथाव बोरै जानांगौ आं बेखौ सोमोनांदों मारै सोमोनांदों होननानै बुङोब्ला मोनफ्रोमबो एनडिबिआ गबिन्द सारान होन एबा एबसुआनो होन एबा रन्जन दैमारि ग्रुपआनो होन एबा सावरायग्रा फिसना होन सिगांनिफ्रायनो ज' सावरायबाय थाखादोंमोन नाथाय बे ज' सावरायनायनि गेजेरजोंसो जोंनि बे बिटिआर एकर्डआ जानानै फैदों आरो बे बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहाय सोरबा एबसुआनो एनडिबिनि साथार डिमान्ड लेखाखौहाय नाखस खालामनानै गोदान होनानै एकर्ड खालामदों होननाया बे गासैबो टटेलैनो नंखाय बेखौ रायजो राजाफ्रा फोथायनाङा बेखौ आरो बिसास खालामनाङा जोंनि गेजेराव माखासे मानसिफ्रा मानि थाखायहाय बेबायदि लेक्सार होबाय बायदों रायजो राजा बुजिनो मोनखाबाय एबा मिथिखागौ जोंनि एनडिबि रन्जन दैमारि ग्रुपनिफ्राय माखासे बिफिङावहाय सापर्ट दं होननाया बे सैथो खोथा आरो बिसोरो बुंबाय थादोंमोन रन्जन दैमारि ग्रुपनिफ्राय गासैबो 100% बिफिङाव सापर्ट दं होननानै नाथाय दिनैहाय रायजो राजाफ्रा ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनबाय सोर बेसेबां सापर्ट दं सापर्ट गैया दा साननैसोनि उनाव बा सानथामसोनि उनाव बा सप्तासेखौ लाबाय आं रन्जन दैमारि ग्रुपआ बेसेबां जयनिं जागोन बेखौ रायजो राजाफ्रा ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनगोन आं फोथायो रायजो राजाफ्रा बिटिआर एकर्डनि दफाखौ दाफुंनो थाखायहाय एफएफएल हान्जानोनो भट होनानै देरहासार खालामगोन होननानै रायजो राजाफ्रानो जोंनि थाखायहाय एनडिबिखौहाय 34 इयार्स जोंखौ फुसिबोदों दोनबोदों जाहोदों लोंहोबोदों जोंखौ दाब दाब जायगायावहाय दंब्लाबो जोंखौहाय पुलिसनि आखायाव आर्मिनि आखायाव जों थैनांगौ दंब्लाबो गावसोरो जोंखौ सिखोमादों दोनखोमादों नाथाय जों बे सिखोमानायखौ जों बावनो हाया माब्लाबाबो दिनै बिखौ जों रायजो राजानि जोंखौहाय सिबिनाय खुलुमनाय दोननायखौ गारनानै जों बोरै बिपिखौ सापर्ट खालामनांगौ बिपिखौ सापर्ट खालामोब्ला बै समावनो खालामनो हागौमोन मानो जोङो रायजो राजानि थाखाय दावहा नांदोंमोन मानो रायजो राजानि थाखाय जों ओंखारबोखो मानि थाखाय रायजो राजानि थाखाय जों जिउ थै बावनांखो नाथाय दुखुनांथाव जोंनि जिउ थै बावनांनाया रायजो राजानि थाखायनो बावनांदों जोंनि थैनायानो रायजो राजानि थाखाय थैदों जोंखौ फुसिनायानो रायजो राजाया उननि समावहाय माबा मोनसे मोनथों बा जोंनि बर' हारिया जौगाथों बि हिसाबैसो रायजो राजा जोंखौहाय फुसिबोदों एबा दोनबोदों फोथांबोदों नाथाय दिनैहाय माखासे बाथ्राया रोखा जानानै फैदों रन्जन दैमारि सारा जेब्ला फेब्रुवारि 20 तारिखआव जेलाव लांफिनजायो बिनि उनाव मार्चनि 6 तारिखआव जोंनि माखासे लिडारफ्रा सोंहैदों जेलाव सोंनायाव बुंहरदों रन्जन दैमारि सारा गासैबो इउपिपिएलखौहाय सापर्ट खालामजोबदो बिटिआर एकर्डनि दफाखौ दाफुंनो थाखाय होननानै नाथाय बुंहरनायनि उनावहाय माखासे लिडारफोरा जों सनाय डिजिटेल केम्पआव उदालगुरियाव सावरायदोंमोन सावरायनायनि गेजेराव 6 तारिखआव जों सावरायदोंमोन बेहाय माखासे लिडारफ्रा बिपिपिखौ सापर्ट खालामगोन होननानै बुंदों माखासे लिडारफ्रा इउपिपिखौ सापर्ट खालामगोन होननानै बुंदों जों मिटिङाव सापर्ट खालामनायखौ रावबो लिडारफ्रा डिसिसन लानो हायाखै आरो बे डिसिसन लानो हायैनि जाहोनानो जाहैबाय जोंनि माखासे लिडारफोरनि भुल आरो गोरोन्थि दं
मानो गोरोन्थि होननानै बुङोब्ला जोंनि माखासे लिडारफ्रा बिपिएफआव हाबखानानै दङमोन बिनिखायनो जोङो बेखायनो डिसिसन लानो हायाखै आरो 6 तारिखनि बाथ्रायाव थांबाय जेब्ला मार्चनि 9 तारिखआव गभर्नमेन्टआ बुंहरदोंमोन आफादखौ डिसबेन्ड खालामनांगौ होननानै बे समावहाय जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट केम्पआवहाय सनायाव थांदोंमोन सावरायग्रा थांदों डिहिरेन थांदों जों थांदों बे समाव आफादखौ डिसबेन्ड खालामखांनायनि उनावहाय मोनसे जुथुमा जादों जयैहाय बे समावहायबो एनडिबि आरनिफ्राय रन्जन दैमारि ग्रुपनिफ्राय इउपिपिएलखौ सापर्ट खालामनांगौ होननानै बुंदोंमोन बे समावहाय सोरबा लिडारफ्रा हल सिंनिफ्राय इउपिपिएलखौ सापर्ट खालामनांगौ होननाय बुंनाय लोगो लोगो थब्ले थब्ला ओंखारनानै फैजोबदों मानो फैखो रायजोफोर बिसोरो थब्ले थब्ले ओंखारनानै मानो फैखो इउपिपिएलखौहाय फोथायनाय गैया नामा इउपिपिएलआ सोर जाखो इउपिपिएलआ रायजो राजाया जोंखौहाय दोनबोदों खांबोदों फुसिबोदों दिनैहाय इउपिपिएलखौ सापर्ट खालामनानै जों बिटिआर एकर्डनि दफाखौ दाफुङोब्ला रायजो राजानि थाखाय जोंनि रायजो राजायानो मोनजागोन मोनलोंगोन आरो प्रमद बर' सारा रायजो राजानि थाखाय गोरिब गुन्द्रानि थाखाय बयनिबो थाखायनो समानै राननानै होगोन रावबो माइगा जुजा जानाय नङा बेनिखायनो रायजो राजाफोर आं फंनैसोल' बुङो रन्जन दैमारि ग्रुपनिफ्राय 100आव बिपिएफआव सापर्ट दं होननाय बाथ्राया नंखाय आरो इउपिपिएल हान्जायावबो 75%नि बारा फैबावगोन रायजो राजाफ्रा नुनो मोनगोन दिनै रन्जन दैमारि सारा बिटिआर एकर्डनि दफानि गेजेरजों जोंनि इउपिपिएल हान्जाया गभर्नमेन्ट दायोब्ला रन्जन दैमारि सारजों जेसेबां जेलाव दं गासैबो जेलनिफ्राय गगोन बेखौ रोखाखा आरो आं सावरायबाय थादों फेरेंगा आरो प्रमद बर' सारमोनजोंहाय बिसोरबो बे खोथाखौ बुंदों बेनिखायनो जोंनि माखासे लोगोफ्रा फैनानै मिटिं खालामफैनो हागौ बे ओनसोलाव बेनिखायनो रायजो राजाफ्रा साननानै नाय सोर सैथो सोर असैथो सैथोआ सोरमोन असैथोआ सोरमोन दिनै एनडिबिआ रायजो राजानि थाखायसो 34 इयार्स दावहा नांदोंमोन नाथाय दिनै रायजो राजाखौ गारनानै जोंनि माखासे लिडारफ्रा रायजो राजानि दुखु खस्थ'खौ नुनानैबो नुयि बायदि मेगन खाना जानानै थाबाय मानि थाखाय माखासे बिपिएफ हान्जाजोंहाय थाखानि बेलायावहाय गोजावबाय नाथाय दिनै थाखानि बेलायाव मानो गोजावनांगौमोन जोङो रायजो राजानि थाखायसो जों गोजावनांगौमोन मा जाखो बेलाय दिनै बुंगासिनो दं हारिमुआ उदालगुरियाव फैनानै मानो फैनानै आं मिटिं खालामफैदों होननानै मिटिं खालामागौ होननानै बुंगासिनो दङ हारिमुआलाय सोर हारिमुआबो सासे आंबादि जुनियर सोद्रोमासो बेखौ रन्जन दैमारि सारा बुंहराखै गामि गामि थांनानै मिटिं खालामबायहै बिपिएफखौ सापर्ट खालामबाय होननानै बुंबायहै बेबायदि खोथा बुंहराखै मालाबाबो रन्जन दैमारि सारा दिनै जोंनि जेनेरेल सेक्रेटारि बि अनजालु साराबो बेबायदि गामि गामि थांनानै मिटिं खालामहैदो बिपिएफखौ सापर्ट जाबाय होननानै बुंहैदो होननानै बेबायदि रावबो बुंफेराखै दिनैहाय रायजो राजाखौहाय मेगन खाथेनानै रायजो राजाखौ हाद्रि सारफावदों जोंनि माखासे लोगोफ्रा आं बेखौनो बुङो रायजो राजाफोर आंथ' सासे एनडिबि लिडारबो नङा आं सासे केडारसो बेखायनो आं बेखौनो खावलायो जेसेबां रायजो राजाखौ नुजाफैनो हाबाय इउपिपिएल हान्जाखौहायनो गासैबो जिउयै मोदोमै भट होनानै देरहासार खालामनांगौ बिटिआर एकर्डनि दफाखौ दाफुंनो थाखाय आरो जेसेबां जेलाव दं जोंनि थाखायहाय जेलाव दङ बिसोर गासैबो जेलनिफ्राय गजोबगोन होननानै आं सानो आरो रायजो राजाफ्रा इउपिपिएल हान्जानोनो भट होनानै देरहासार खालामगोन होननानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बेहायनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।